हेल' लोगोफोर, दिनै 19 नभेम्बर आरो बे 19 नभेम्बरनि फुंनि समाव नोंथांमोननो माखासे गोनां रादाब खौरां जथायनानै होनाय जादों आरो बेजों लोगोसे बाहाय कारेन्ट एफेयार्सफोर नोंथांमोना नुगोन। जायफोरा स्टुडेन्ट कारेन्ट एफेयार्स एबा बायजोनि निउसफोर नांगौ नोंथांमोना नुनो मोनगोन बेखौबो। आरो कारेन्ट एफेयार्सनि पिडिएफ फाइल नोंथांमोना बेयाव लिंक मोनगोन। दा बे थांनायनि सिगां नोंथांमोनखौ माखासे खोथा बुंनो नागिरदों जे नोंथांमोनहा जायफोरहा निउसफोरखौ नायफिननो गोसो नोंथांमोना बेयाव गासैनिबो लिंक मोनगोन, डिसक्रिप्शनाव दङ, बेखौ चेक खालामनो हानाय जागोन। दा फैदो फारि नायलांदिनि। फार्स्टआव नुनो मोननाय जागोन जे देग्लायनि बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएलआ देरहाब्ला आं फैलाखौ हिर' होननानै सानगोन आरो आं सानो बिपिएफआ देरहाब्ला आंखौबो हिर' होननानै सानगोन फंबाय फैलाया। दा बे बाथ्राखौ चेलेन्ज खालामनानै बिथाङा बुंदों आरो बिथाङानो जाहैबाय दाब्ला बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों आरो बे बाथ्राखौ बुधबारखालि खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा लाखिनानै होदों। दा बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2, बिजेपि आरो बिपिएफआ एखे खामानिखौनो मावगासिनो दङ, जेराव मोननैबो हानजाया जाख्ल'नायजों सोमोन्दो दङ आरो बेखौ बुजियै गैया। जेखिजाया इउपिपिएल, बिजेपि आरो बिपिएफ ज' जाब्लाबो बे बाराव 10था मासि मोननो हानाय नङा बिटिसि बिसायख'थियाव। दा बे बाथ्राखौ बुधबारखालि नब कुमार सरनिया बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनो, बेखौबो नोंथांमोना नायनो हागोन। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3आव बायजोनिफ्राय आसामाव हाबफैनाय एयारलाइन्स हान्थिगिरि बिथांमोनखौ गुवाहाटी एयारपर्टआव कभिड-19 टेस्ट खालामनो हानाय सुबिदा जाबाय होन्दों। दा बेखौ एयारपर्टआवनो खालामनो हानायनि एयारपर्टआनो बेबस्था खालामनानै होबाय होन्दों। दा बेनि थाखाय जोंनि आसामिफोरनि थाखाय जोंनि गोजोनथाव बाथ्रा बियो। बेखौ नोंथांमोना मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनायखौ नुनो मोनदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4, सरकारनि खालामथारनांगौ बिथोनाव रायजोफोरा खालामदों आधार कार्डखौ, बिनिनो सुबिदा खालामना रां जाख्ल'दों नंखाय माखासे फालांगिरिफोरा। दा बुधबारखालि दरं जिल्लानि दलगावआवबो नंखाय आधार कार्ड होनानै हमजादों हरमुज आली आरो सफिरुद्दिन आहमेद मोनहा। दा सांग्रां जानाया मोजां, सरकारनि गनायथि लानाय सेन्टारफोरावसो आधार कार्डफोरखौ बानायनानै ला, नङाब्ला गोबां खैफोदाव नोंथाङाबो गोलैगोन। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 5, बिपिएफ नागारनानै बिजेपिआव थांनायनि सिगां बिश्वजित दैमारी बिथाङा एसेबाबो साननाया गोनांमोन। मानोना हादरारि राजखान्थि दोलोआव थायोब्ला जेसेबांखि साना हारिनि थाखाय खामानि मावनो हाया आरो बेयो गोरलै बाथ्रा नङा। दा बे बाथ्राखौ उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुधबारखालि बुंथिनानै होदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 6, थांनाय साननैसो सिगाङाव महाराष्ट्रनि सातारा जिल्लानि मोनसे सुगार दारिमिनाव बड'लेण्डनिफ्राय खामानि मावहैनाय माखासे बर' सुबुंफोरखौ आरो बर' सुबुङानो बुग्लिनायनि जेनाखि दावराव बेयो ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जागासिनो दङमोन। दा बेखौ नुनो मोनगोन, मोनसे भिडिअ हगारना होदों मुम्बाइ बड' प्रेसनिफ्राय। दा बेयाव बिथांमोनहा माखासे वार्कार बिथांमोनहा बुजाग्रा आरो बुग्रा मोननैबो फारनैथिंजायनिखौबो ज' लानानै बाहाय भिडिअनि गेजेरजों निमाहा बिनाय हाबाफारि लाहोदों आरो बेयाव बुंदों जेसेबांनाखि जानानै थांबाय बेखौ गासैखौबो निमाहा होनो जोंनि आसामनि थागिबिफोरखौ खावलायहरनाय जादों। नोंथांमोनाबो बेखौ खोनासंनानै लायोबा मोजां। बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना डिसक्रिप्शनाव लिंक दं, बेजों थांनानै नायबानो जाबाय। नोंथांमोननो स्क्रिनशटबो दिन्थिनाय जादों, बेयाव थांनानै डाइरेक्ट फेसबुकाव सार्च खालामनानै नायबाबो नुगोन मुम्बाइ बड' बुनानै। बेनिफ्राय नुगोन कारेन्ट एफेयार्स हिसाबै एबा बायजोआरि निउसफोर। दा बाहाय नुगोन 2021 मायथाइयाव इंलेन्डआ पाकिस्तानाव फैगोन होनदों आरो बिनि जाहोना जादों इंलेन्ड एन्ड वर्ल्ड क्रिकेट बोर्ड आरो पाकिस्तान क्रिकेट बोर्ड जथायै फैगौ 2021नि T20 मेचआव बाहागो लागोन होनदों आरो बेयाव इंलेन्डआ पाकिस्ताननि कराचियाव हाबफैग्रोगोन होनदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2आव मोनसे गोजोनथाव खौरां भारतारिनि, बे जाहैबाय महाराष्ट्रनि पार्बनी जिल्लायाव एसियानिनो फार्स्ट सलार पावार टेक्सटाइल मिल गायसननो थांखि लाबाय जाबाय होनदों। दा बेयाव गोनां बाथ्राया जाहैगोन एसियानि फार्स्ट सलार पावार टेक्सटाइल मिल, बेखौ गायसनगोन महाराष्ट्रनि भरभनी मुंनि जायगायाव आरो बेखौ गायसननायाव थांखि लानायाव अपारेट खालामगोन एबा दैदेनगोन भरभनीआव थाखानाय जय भवानी वमेन क'अपारेट टेक्सटाइल मिलआ बेखौ दैदेननाय जागोन। दा बेयो जोंनि थाखाय गोजोनथाव, बेयो इम्परटेन्ट जागोन। बेनिफ्राय नाम्बार 3आव दं प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा दिनै लुक्सेमबार्गनि प्राइम मिनिस्टारजों भार्चुवेलि सावरायलायगोन भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों। दा बेयाव गोनाङा बे दा सोलिबाय थानाय लुक्सेमबार्गनि प्राइम मिनिस्टारा सोर, बे जाहैबाय जेभिर बेटेल। बेनिफ्राय मनार्सआ जानानै दं हेनरी, केपिटेला लुक्सेमबार्ग सिटि, कारेन्सिया जानानै दं इउर' बिथांमोननिया। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4आव भारतआ दैदेननो गोनां
नैबेबो मोनसे गोनां भारतआ दैदेननो लानाय बा हस्ट खालामनो लानाय अंडर 17 वुमेन्स वर्ल्ड कप 2021 खौ COVID-19 नि थाखाय दा ब्युर' अफ फिफा काउन्सिलआ केन्सेल खालामना होबाय होनदों। दा ब्युर' अफ फिफा काउन्सिल बेयो केन्सेल खालामना होबाय भारतआव जानो गोनां भारतआ दैदेननो गोनां अंडर 17 वुमेन्स वर्ल्ड कप 2021 खौ दा बेखौ केन्सेल खालामनानै फिन लाफिननाय जाबाय 2022 मायथाइयाव आरो बेखौ भारतनो हस्ट खालामनो थाखाय होफिननाय जादों होनदों खालि इयारखौल' 2021 निफ्राय 2022 आव लांबाय। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 5 आव WEF एबा वर्ल्ड इकनमिक फराम बेयो भारतनि मोनब्रै सिटिफोरखौ स्मार्ट सिटिनि थाखाय रड मेप खालामनो सायख'नाय जाबाय होनदों। माने WEF वर्ल्ड इकनमिक फराम बेयो सेलेक्ट खालामबाय मोनब्रै सिटिफोरखौ मानो होनबा पायनियार रड मेप खालामनो थाखाय आरो स्मार्ट सिटियाव बेखौ सोसननो थाखाय। दा गोनाङा जाहैबाय बैफोर मोनब्रै सिटिफोरा मा बेसो बे जाबाय इन्दर, बेंगालुरु, फरिदाबाद आरो हायद्राबाद बे मोनब्रैखौ गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय दङ नाम्बार 6 2021 मायथाइयाव जानो गोनां इउनाइटेड नेशंस क्लाइमेट चेन्ज प्रग्रामखौ इउनाइटेड किंडमआ स्पन्सर खालामनो आखायाव लानाय जाबाय होनदों। दा फैगौ 2021 मायथाइयाव खुंजागौमोन इउनाइटेड नेशंसनि क्लाइमेट चेन्ज प्रग्राम आरो बेखौ इउनाइटेड किंडमआ स्पन्सर खालामनाय जासिगोन होनदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 7 HDFC बेंकआ मु बन्द करो बन्द रखो बे मु बन्द रखो मुंनि मोनसे केम्पेइन लन्च खालामदों होनदों आरो बे मु बन्द करो जेनाखि केम्पेइन बेजों साइबार फ्रड्सनि सायाव सांग्रांथि होनाय जागोन होनदों नोगोरारिफोरनो। दा बे साइबार क्राइमनि सायाव सांग्रांथि होनाय जागोन बेखौ HDFC बेंकआ लानाय जादों आरो केम्पेइननि मुङा जादों मु बन्द रखो। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 8 क्रिकेटार रहित शर्मा बिथाङा फाइनान्स फेयारनि ब्रेन्ड एम्बासाडर हिसाबै सहि होबाय होनदों। अदेबानि फाइनान्स फेयारनि ब्रेन्ड एम्बासाडर बिबान लानाय जाबाय क्रिकेटार रहित शर्मा बिथाङा। नाम्बार 9 रिजार्भ बेंक अफ इन्डियाया रिजार्भ बेंक इन्नोभेशन हाबनि चेयारपारसन हिसाबै सेनापति गोपालकृष्णन बिथांखौ सायख'नाय जाबाय होनदों बा थिसननाय जाबाय आरो बिथाङानो फार्स्ट रिजार्भ बेंक इन्नोभेशन हाबनि चेयारपारसन जाबाय होनदों आरो बेनो जाहैबाय इम्पर्टेन्ट जागोन बेखायनो बे फार्स्ट दोनजानाय जिहेतु बिथाङा जादों सेनापति गोपालकृष्णन। लास्ट नाम्बार एबा 10 नाम्बाराव दङ मालदीव हादरनि गिबि आइजो प्रेसिडेन्ट बिबान मोनबाय माया सान्धु बिथाङा। माने मालदीव हादराव फार्स्ट वुमेन प्रेसिडेन्ट हिसाबै बिबान मोनबाय होनदों माया सान्धु बिथाङा आरो बिथाङा 2015 मायथाइयाव प्राइम मिनिस्टारबो जाखादोंमोन मालदीवनि बिथाङा प्राइम मिनिस्टारबो जादोंमोन। दा बिथाङा देग्लाय 2020 मायथाइयाव बे दानाव मालदीवनि प्रेसिडेन्ट बिबान मोनबाय आरो बिथाङानो मालदीवनि गिबिसिन आइजो प्रेसिडेन्ट होनदों। मालदीवनि केपिटेला जादों चिचिनाव, कारेन्सिया जाबाय मालदोवा लिउ। बे दिनैनि थाखाय बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।